दा फुंनि ओंखामखौ बेजों जानोसै दिनै अखा हानायखाय भिडिअ खालामनो इन्टारेस्ट जादों आरोना सासे दाबो साहा लोंखाङाखैनो नैबे बाबानि बियो बाबा गिदिरनि आलुआनो नै दसे थाखुमादों थाबैनो दोनसै रब्रा दा रानगोन ना दादांदे बाबा नोंथांमोनजोंथ' नुजायैया बिराद गोबावसिममोन एबार दिनै आं गोसो जादों आरो बाथोनखौ रानबाय बानलु जाग्रा बाथोनखौ नैबे बाबानि आलु बाथोनल' आरोना जोंना नैबे ना बाथोन आरो आलु बाथोन दा ना एवनो थिनबा एवनोसै जानोसै आंहा दाना दै लोंनोसै दैल' जोंहा बेयाव गुदुं दोना दे गुसु दोनो दै गुदुं साननो नाङा जानोसै फुंखाय देलायथ'वाखै दायो देलायनानै नुजाबावगोन दे नोंथांमोनजों खमसिन नुयो माथो नायदो खमसिन नुयो एसे सानाव फैबावनांगौमोन खालपार गोदानाव फैदों जोंहा आं दिनैसो लाबोजादों बै दैया जा आराम बारजुमदों स्राय स्रायनो बालाया थाबायग्लिनानै जोब्बाय जोंहा दासो फैलाबायदों